खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जायफोर बिथांमोना गोदानै नायदों बिथांमोना दिनैनि खौरांफोरा जाबाय बे समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गेदेर खहा। जों मिथिगौ थांनाय बिटिसि एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि सिगां जोनोम मोननाय रन्जन दैमारिनि बिनानाव अनजालि दैमारि थामहिनबा डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय एपिबि पार्टी थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ बे पार्टीनि बे समाव मोनसे गेदेर खहा जाबाय होनना मिथि मोनदों, जेराव एपिबिनि सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्मआ दोलो नागारबाय एबा एपिबि पार्टीनिफ्राय बिथाङा रिजाइन खालामबाय। दासान्दि इउपिपिएल पार्टीनिफ्राय ओंखारनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टीआव जयनिं जानाय बिपिएफ पार्टीनि खामानि मावनाय मोजां आदर्शफोरखौ नुनानै बिपिएफ पार्टीखौ मदद होबोनायखौ नुनो मोनबाय थादों, जेराव गोबांथार इउपिपिएलनि मददगिरि एबा सोद्रोमाफोरखौ जयनिं जानाय नुनो मोनबाय थादों। फिन आरोबाव एंकर होग्रा लोगोसे इउपिपिएल मिरु मावफुं आफादनि नेहाथारि पद्मिनी ब्रह्मआ दिनै 19 नं सिडली चिरां एसटि बियाबनि बिजाथि पानिराम ब्रह्म, बिथां एमसिएलए जेम्स बसुमतारी आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव आरो दोलोनि गुबुन गुबुन गाहाय दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। गेजेर सानजायाव दावहाया दासिमबो जोबाखै। मोनसे गाग्लोबनायनि उनाव गुबुन मोनसे गाग्लोबनाया जाबाय थायो। बेबायदिनो माब्लानि समाव जोबगोन इजराइल आरो इराननि दावहाया, बेखौ लानानै गोबां सोंथि गोबां हादोराव सावरायजादों। खौरां मोननाय बायदिब्ला 26 मार्च खालि बृहस्पतिबार खालाराव इजराइलनि आर्मिया इराननि मोनसे गोनांथार जाहाज गाथोन सोहोर बन्दर अब्बासनि सायाव थांखिनानै एयार स्ट्राइक खालामदोंमोन आरो बे गाग्लोबनायनि उनाव इराननि नेभि गाहाय आलीरेजा तांसिरिखौ बुथारनायनि दाबि खालामदों। हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनायनि आन्दोआव तांसिरिखौ गाहाय होननानै मानिनाय जायोमोन। मख'नो गोनांदि इरान सोरखार एबा तेहराननि मावख'आरि खौरां एजेन्सिफोरा दासिम इजराइलनि बे दाबिनि सायाव जेबो गोनां फिननाय होआखै। बेनि अनगायैबो लेबानननि सावस्रि बिफाननि बायदिब्ला खोला ओनसोलाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि समाव मार्च दानसिम इजराइलनि गाग्लोबनायाव खमैबो इरानाव 1094 सुबुंनि जिउ खहा जादों आरो बेनि गेजेराव सा 120निबो बांसिन सुबुंफोरानो गथ'साफोर होनना रिपर्टआव फोरमायदों। दाब दाब जायगायाव गोबांथार मोसौ सिखावफोरखौ हमनानै आयेन बादियै जोबथेसालिनि साजा होसेयावबो बेबादि आखुनि दुथां सुबुंफोरा जोबनानै थाङाखै। बेबायदिनो आसाम पुलिसा 4 दुथां मोसौ सिखाव हमनो हादों। हमजानाय मोसौ सिखावफोरखौ गौरीपुर बाराबारिनि सरबेज आली, आशराफुल शेख, आलमगाव पहाटालिनि रबियाल हक आरो जगी गप्पानि रबियाल अबाल होननानै सिनायथिनाय जादों। गोबाव समनिफ्रायनो बिसोरो आसाम आरो क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नसुंसे हादोर बांलादेशनो आयेन बेरेखायै मोसौफोरखौ जगायबोगासिनो दंमोन। बे दुथां मोसौ माफियाफोरा गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन। बेनि उनाव जोबथारनायाव बिथांमोना हमजायो। बरबारि पुलिस थानायाव मोसौ माफियाफोरनि हेंथायै एसिपि एक्ट 21 नि सेक्सन 303/BNS RW सेक्सन 30 नि सिङाव केस नाम्बार 11/26 रेजिस्टार खालामनाय जायो। दासान्दि बरबारि पुलिसा माफियाफोरखौ हमनानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। हजाइ जिल्लानि DFOनि बिथोन बादियै हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाया मोनसे गोनांथार अपारेशन खालामदों। हाग्रा मावख'गिरि मजुर बारदवास, रैखाथि मावख'गिरि उत्पल डेकानि दैदेननायाव जमुना दैमानि सेर सेर जमुना मदंगा एग्रिकालचार फार्म कर्परेशन ओनसोलाव गोबां आयेन बेरेखा बाला खनिनि जायगाफोरखौ फोजोबस्रांनाय हाबाफारि लादों। अपारेशननि समाव आयेन बेरेखायै दिहुननाय बाला आरो आगजुफोरखौ बोखारनाय जादों आरो ओनसोलारि महरै फसंनाय अरायथा नङै खनिफोरखौ सिफायनाय जादों। बिफानारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि बे गोख्रों खामानिया ओनसोलाव आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय मोनसे गोनांथार थांखि लादों। जायगानि सुबुंफोराबो हाग्रा बिफाननि बे हाबाफारिखौ बाख्नायदों आरो बिफानखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्राय आयेन बेरेखायै बाला जावनायनि जाहोनाव दैमा रुगुङा खुरखागासिनो दं।
आरो आबहावाखौ गाज्रि खालामगासिनो दं। बे बिथिंखौ नोजोर बोनानै फोजोबस्रांनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिहोदों। सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि उनाव भारतआव थावनि बेसेन बांनायनि सायाव जिंगा सिनायनि गेजेरावनो मिरु सोरखारा पेट्रल आरो डिजेल मोन्नैनिबो सायाव उफ्रा एक्सेस डिउटिखौ 10 रां खमायदों। दिनै फोसावथाय बादिब्ला पेट्रलनि उफ्रा एक्सेस डिउटिखौ लिटारसेयाव 13 रांनिफ्राय खमायनानै लिटारसेयाव 3 रां खालामनाय जादों आरो डिजेलनि एक्सेस डिउटिखौ लिटारसेयाव 10 रांनिफ्राय खमायनानै 0 रां खालामनाय जादों। मिरु सोरखारनि पेट्रल आरो डिजेल मोन्नैनिबो सायाव उफ्रा एक्सेस डिउटिखौ खमायनायनि थिरांथाया इरानजों सोलिबाय थानाय आमेरिका इजराइलनि दाङाबाजि आरो तेहरानजों हरमुज स्ट्रेटखौ होबथानायनि जाहोनाव सोमजिनाय बुहुमनां गोहो आंखालनि बेलायाव फैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।